जोंनाव मोसानो फैदों जिहेतु आंबो रंजाफानोसै नायबा मा गामि नोंसोरो आलाय बुंदे दे फैगौ दे Iman, deh nengser kesel bareng naik meteka. Nengser nengda, nengsernya harsingnya musa naik ke bawah, nengsernya sekarang mbak meteka harsingnya nengsernya lindai. Bah, boria sadeng deh. Ra, ikhwan orang kesang, tangsai. Ayo, mak gololo naik ke. Nisai nोंथांमोना आरो मोसाबावगौबा नायदों आरोना नायनांला जोबथ'बाय बेखिनियानो मानो होनबा बेबायदिखौ नायनो थाखाय गोबां बोसोरसे नेनांगौ जायो नोंथांमोना नाथाय दिनै मोनदांथिया नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायबाय आंबो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना नायनानै बिसोरनि मोसानाय खुगा मेथाइ खननानै मोसानायखौ आजिखालिथ' बेबायदिया गोमालांगासिनो अब्लाबो दिनैयो बेबायदिखौ थांखांफिननाय नुनानै मोनदांथिया जोबोद गोजोननाय मोनदों बर' हिसाबै आरो नोंथाङा माबायदि मोनदों नोंथांनि मोनदांथिखौ कमेन्ट बक्सआव बुंजासे हरदोलाय जाहाथे नोंथांनि कमेन्ट बक्सनि कमेन्ट्सफोरखौ आङो मिथियो नोंथांनि गोसोआव मा दङ आरो नोंथाङा बेसे सिबियारि बर' हारिखौ नङा होमबा आरो लोगोसे नोंथांमोननि कमेन्ट्सनि गेजेरजों आङो बिसोरनो फोरमायनो हागोन दि नोंसोरनि मोसानाया जोबोद मोजां जादों बा बिसोरो गोग्गागोन नोंथांमोननि कमेन्ट्सखौ जुदि खोनायोब्ला बिदिनो बिसोरो फोथांलांनो जेब्लायबो नाजागोन गावनि हारिमुखौ गावनि सिनायथिखौ नङा होमबा बाखि फोरमायहरदों माबायदि मोनखो दिनै नोंथांमोननो गुसुं भिडिअ खालामनानै देखायबाय आरो जोंनि जितु नियम दङ बैसागु मोसानायावहाय न'खराव सिथ्ला फैबाथाय माइरं बा नोङो जि हायो फैसा थाखा जि हायो बेखौ हरनाय बेबायदिनो आंबो खालामबाय नोंथांमोननि मोनदांथिया आरो हेपि बैसागु गासैनिसिमबो आङो होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों गथ' आरो बार बुंनांगौ गोनांथि गैला जोंनि ड्रेसआ ओरैबायदि समायना वर्ल्डआवनो समायनासिन ड्रेस होनोब्ला जोंनि बर'नि ड्रेस दख'ना आर'नाइ फालि नङा होमबा बाखि दोनथ'नोसै होमबा लोगोफोर बारा बखिला